सुन्दरिया बिमा बिफानि न'आव थांना खम गोथाव गोथाव जाहैयाखै बियो। अनसुला अनसुलिना आंना बिहाव बिखुनजोआबो फिसाजोखौल' दाव दाव अनसोयो। ओजा बिजामादैया हाथाय साथाय गलांजोब्बाय, बेखौबा खम गैया। साला फैबा फैथोंलै, आं हले लायनायाव गैया। घन्टाफ्रा नांगौ जायो बियारिखौनो जगोन आं। साला बे संसाराव गैया गैया, आंहा हिनजाव गैया। फैथोंल' बे सुनिया, बिमाखौ गारालै आं। है बन्धु, मा खान्था खुरै सोलिनाय दिन जाखोलै? ना हिनजावखौ गन'सो दोनबाय नामाब्रा नोंलाय? हालालै नोंजो, हिनजावखौ अनग्रा जामारबाय। बाथुवा दावखा दनदान जात, गिदिं गिदिं फैना बेयावसो गोब्राब मोनफैदों नोङो। मानसिया मा अबस्थायाव दं नुदों नोङो? नैबे खान्थासो थांनानै माथो थिखिनियावसो दावखोलायबावबाय। मिनिनाय मोनदों साला। दावखोनायखौसो बुंदों, मानसिया मा अबस्थायाव गोग्लैनानै दं खबर लाफैदों माब्लाबा। अबस्थायाव गोलैया मा जानो, महर गोसा हिनजावखौ अनबाय थाबा। आंखौ अननायसिनदों गारा थांबाय बियो आंखौ। नंगौना नङालै? मा नंगौ ना नङालै बिलाय? थाम जाबाय थाम। मा थामलै? दानथाम जाबाय हिनजावनि मोखां नुयिया, आंसो मिथिदों। बिदिब्लाथ' गोबां जारलायाव गोलैना दंलै नों बन्धु। बिनिखायनो गुबुनखौबो एसे बुजिनांगौलै। र' आं खामलायलायनि। फै जफै। जिराय बन्धु जिराय। नों बाजै न' सुरगाखौनो हरफायासैना। जायोलै बन्धु, जनो रोंबा हायानो खामफ्लाय। औलै औ, बाथ्राया मामोन एसेबां गोबावनि उनाव दिनैसो? माबालै बन्धु, आंनि हिनजावनि बार्थडे दंमोन, बेयावनो लिंनो फैदोंमोन आङो। जागोन दे फंबाय, थांगोन। माबालै साथा फुदुंनायनि नेम गैया, नोंबाजैयाबो खारबाय नालाय। जेबो नङालै, शनिबारैल' थांदो। हब सिन्था थाथार दे बन्धु। होद साला, बबा कर'ना फैबा नागिरनाय सुवादो सिन्था जारो गारनो एसे। थु थु इसोर, बिदिसो गोथाव गोथाव मोनजालायसिगोन। हिनजावखौ इयावनो ग्रोब टाइमावनो खबर होफैदो र'। थांगोनहाय बन्धु थांगोन, सिन्था गैया। थांबाय र', उन्दुना थांसैलां। मैया साला सुवादनि हिनजावनि बार्थडे होनाय अमायालाय बैसोमोन नामाब्रा? हाथाय साथाय सावलायनाय बे हाथाय थाइसेनि थाखायनो दुखु जायोलै आं साला, ओरैबो जायो नालाय। बि थाइसेयाबो माब्ला हामगोन? बिनि थाखायनो हिनजावा खारदों होननालै आंना साला। बिहार लाङोलै आं, लायनायाव गैया खिन्थु लगायगोन र' लगायगोन इखो 10,000 गारनाबाबो लगायगोन आं र' लगायगोन र'। है जाबायलै। दङना लहा लहि बायला जिला प्लास्टिक, दङना बायला जिला लहा लहि प्लास्टिक, सोरबा हिनजावजों नांलायनानै बुफायनाय, लोंनानै बुफायनाय, माथो आजिखालि भाङा सिङाखौनो मोननो नागिरला। जाबाय र' दिनै एसे मोनबावनायबा हामगौमोन। दङना बायला जिला मुवा बेसाद प्लास्टिक, बेफोर बायला जिला मुवा बेसादखौनो लाङो आङो। दङना दङना बायला जिला लहा लहि। दङना बायला जिला आइजें आइला। ओ बायला जिला ओरै फैलाय। मा दा माबाफोर बायला जिला आइजें आइला दंमोन नामा? दंमोनलै दंमोन। आइ, फै फै। थौ थौ। र' बेयावनो थाथ' नोङो। दे जागोन। नों लहाया मा दाम लहाया? केजि 10 थाखालै आदा। आरो प्लास्टिकफोरलाय? केजि 2। लहाखौ 20 थाखा होदोब्रा आरो प्लास्टिकखौ 5 होदो। हानाय नङालै आदा, लाबानो गैया बेफोर बुस्थुआव। बोले बेसेथो होनो? होनो माने जेबो लाबानो गैयालै बेफोर बुस्थुआव। दे होमबालाय लास्ट दाम, लहाखौ 10 थाखा सारायना लादो आरो बै प्लास्टिकखौ 2 सारायना लादो। ओ मा बेखारि साइसनि बेफारिलै, सारनायावलाय मा मोननो? होनथाय होनो आथोनाखौनोथ' होजायोना। हरनोबा हरलै, नोङो बांजो फांफुं गैया। ओइ र' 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 लादोलै लादो लादो लादो। दे होमबालाय। दे होमबालाय लां। माबा जाबाय आदा, प्लास्टिकआ सेरसे आरो नैबे लहाया आधा केजि। अ जेबो गैला नामालै आदा? जेबो गैलामोनलै। बिनि 2, बिनि 5, बिनि सारेना, बिनि 12 फैसा, 7 थाखा आथोनाबो जायालै। क्वार्टारनिबो दाम जायासै माथो। होद र' र' र'। बेखौबो लां। आदा नों दायो हिनजावजो होजायाथ' बेखौ हरनानै। आंनिसो गोसो, फानग्राया फानोबा बायग्राया बायखानांगोन ना। हिनजावजों मावजायाथ'। होद लांलै लां। दे दे दे। नो ओइ जाबायलै, लांदो नों माबोरै। थादोलै आदा, गोबोर खादा। दे दे। दङना भाङा सिङा बायला जिला लहा लहि प्लास्टिक। नों केबि जाना जायालै? आं जायालै, जोंहा माया रायो। नोंना गोसथोनाय दंना गैया? दंमोनलै स्कुलाव। ओ सार, माथो नोंना मेदामा खारबायनोलै? आंबो खोनादों र'। दानि जुगनि गथ'फोर एख' मान सनमानानो गैया। स्कुलावसो मोनगोन नोंसोर बेथा। ओ मास्टार, माथो हिनजाव खारबायनो? बियार लादोलै, बियार लादो। औलै औ औ। मिनिनाय मोनदों, नुगोन र' नोंसोरखौबो सेंग्रानि सिथुफोर। सिगाङावबो लाजाया उनावबो लाजायैफोरानोसो। उन्दैनिफ्राय गेदेरनिफ्राय जावग्रा जाबाय आंखौ। हिनजाव जानानैबो गैयैबायदि जानांसिनि। हिनजाव जानानैबो थायैबायदि थारमास्तिनि। उन्दैनिफ्राय गेदेरनिफ्राय जावग्रा जाबाय। साला हिनजाव जानानैबो थायै रखम। बे पापि हिनजावा, पापि हिनजावा साला आंखौ खालि साथि रखम। हाथाइखौ होखांनाबा बियारखौ लाबोसिगोन आं। साला उन्दैनिफ्राय गिदिरनिफ्राय सल' गायग्रा जाबाय आंखौ साला। खालि सानबावदावल' उथिनोल' बाखिसै साला। मा खालामनाय जाखो बेलाय? इसोर! ओ रायजोफोर, ओ रायजोफोर, आं नायजोब फैबाय, आं नायजोब फैबाय। ओ रायजोफोर, इसोर आगै सना। मा खालामनाय जाखो बेलाय? खान्था खुरैलाय मानो आलायसिलाय? आगै मुरगोसा नों फैबाय, नों फैयाना बेबायदि आलाय खालामजोबदों। नों दा फैबाय नालाय आङो माबाबाय र'। नों दा फैबाय नालाय, नों दा फैबाय नालाय, नों दा फैबाय नालाय आं गासिबो माबाबाय र'। नोंलाय आंखौलाय मानोथो गारना थांनांगौ? आंखौ साथ'फोरा बेसे होनदों? ओंखाम जादोंमोन सुइनसि सना। माइलिया फैबाय र'। गाबोन दाउला गिसियावनो माइ दानना जाहैनांगौ। दामोनायावसो हासिबो मोनसिगोन र'।